जाय फरायसाफ्रा टप 10 आव मासि आवग्रिनो हादों जाय फरायसाफ्रा MIL आव टपार जादों नोंथांमोना BPF राजखान्थि दोलोआ इलेक्शननि सिगाङाव जि फोसावदोंमोन बेखौ सरकार जानायनि उनाव दा BTC सरकारा साफ्रोमबो फरायसानो टप 10 आव मानसि आवग्रिनो हानाय आरो MIL जिखुनु MIL आव टपारफोरनो होगोन BTC सरकारा साननैसोनि उनाव होगोन नङा गोबांनो होआखै जोंहा इलेक्शन इस्ताहाराव दङ BTC ओनसोलनिफ्राय टप 10 सायख'गोन आरो जाय टप 10 आव जागा मोनगोन बिथांमोनहा 5 लाख कुरि मोनगोन आरो जिखुनु जाया MIL नेपाली बर' आसामिस जिखुनु जाया मादार लेंगुवेजाव जाय बयनिफ्राय बांसिन नम्बर मोननाय मेट्रिकआव बिथांमोननो 3 लाख थाखा होगोन बेखौ दासिमबो होआखै गभर्नमेन्टआ मानोना गभर्नमेन्टआ होगोन आरो बे खोथाखौ मानाव गेदेर BTCनि सिफ हाग्रामा महिलारि सारा बुंदों साननैसोनि उनाव होगोन आरो दिनैसिमबो रावनोबो होथ'वाखै होगोनसो नाथाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टआ डिस्ट्रिक्ट BPF आरो BJPआ बिथांमोनहासो होदों गावबागाव डिस्ट्रिक्टआव मिथिबाय गभर्नमेन्टनि जोंनि टप 10 आरो MIL आव गभर्नमेन्ट साइडनिफ्राय दासिमबो होआखै जोंनि BPF राजखान्थि दोलो आरो BJPआसो गावबागाव डिस्ट्रिक्टआव होदों दा ओंखायनो जाय फरायसाफ्रा टप 10 आव मासि आवग्रिनो हादों जाय फरायसाफ्रा MIL आव टपार जादों नोंथांमोना BPF राजखान्थि दोलोआ इलेक्शननि सिगाङाव जि फोसावदोंमोन बेखौ सरकार जानायनि उनाव दा BTC सरकारा साफ्रोमबो फरायसानो टप 10 आव मानसि आवग्रिनो हानाय आरो MIL जिखुनु MIL आव टपारफोरनो होगोन BTC सरकारा साननैसोनि उनाव होगोन